तो गाइसमोन जों दा हायद्राबादाव थांनो नागिरदों नै जों दा मोनसे प्लेटफर्मावहाय दं जोङो बावहाय नै टिकेट दाननो नागिरदों दा टिकेट दाननानै जों दा थांनो नागिरदों नै जायगाया बेनो जाहैबाय जों नै साब्रै थांगोन दा जों टिकेट लानो नागिरदों गाइसमोन नोंथांमोना भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय नै बेनो जों ट्रेनजों थांगोन दिल्लीसिम जों दा टिकेट दाननो नागिरदों जोंना नै प्रधानमन्त्रि जिया जोंना बाव फट' दं बाव फट' सट' लानो हायो आरोना गाइसमोन नोंथांमोना फैनानै बाव गसंनानैबो लानो हायो इन्डियान फ्लेग दं जोंना प्रधानमन्त्रि दं नैबे बट जाहैबाय बे बायह्रानि भिउ नैबे जोंना ब्रादार अच्छा हम लोग अभी चेन्नई जा रहे हैं ना चेन्नई जा रहा है टिकट काटने के लिए आया इधर अभी हाँ ठीक है जोंना नै बिदा दं लाजा है ना कोई बात नहीं फोटो ले सकता है हम लोग पूछ लिया ना फोटो लानो मोनो माने जों सोंदोंमोन गाइसमोन माने बाव लानो मोनगोन ना मोना फट'खौ दा माने मोनो जाहैबाय दा नै जोंना नै प्र दं जों दा अबाव थांगोन कहाँ जाएगा हम लोग अभी हम लोग जाएगा गुवाहाटी से हैदराबाद भी जा सकता होगा शायद तो गोवा भी जा सकता है हाँ पता नहीं अभी यहाँ से हम लोग अभी बिहार पटना से आया यहाँ से अभी हम लोग आज जाएगा गुवाहाटी हाँ गुवाहाटी से पता नहीं होगा कि कहाँ जाएगा गुवाहाटी लोगोफोर एसे प्रब्लेम जादों एसे लोगोफोरजों टिकेटखौ माने सासे लोगोआ दाननो नागिरबाय जों दा माने मिस्थि जादोंमोन मिथाइ जादोंमोन दा बिनि थाखायनो खुगाया गोदै मोनदों जों नै दा जोंना ब्रादारा मिठाई खाके मतलब अभी कुछ मिल रहा है इसलिए हम लोग गुटखा खाने जा रहे हैं गुटखा मिलेगा नहीं मिलेगा पता नहीं अभी दुकान भी नहीं है हासिलफ्रा नहीं मोसौआ नै बिराद गिदिर लोगोफोर बाब गिलायलाङो आंहा बै मोसौ जार्सि आरोना बिराद गाइखेर होयो बियो लोगोफोर बे बिहारनि जाहैबाय बिहारनि मोसौ जार्सि बिराद गाइखेर होयो बियो जों दा नैबावनो दं भिउआ आच्छा ब्र हेमिलि आच्छा बुंदो एसे बुंदो दिनै जोंहा दा जों गुवाहाटी थांगासिनो दं ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय जोंनि माबा जाबा दा खामानि माबाफोर जाबा दा जों गवाबो थांनो हागौ आच्छा नङाबा जों नेपालावबो थांनो हागौ नङाबा नै चेन्नाइ थांनो होनोमोन आं गाइस दहाय खोन्थाखादोंमोन सासे चेन्नाइ नङाबा सासे हिमाचल नै जोंना सासे दा अबावहाय थांनाय जायो दा नायनोसै लोगोफोर नायनोसै होमबा नोंथांमोनहा ओमफ्राय नोंथांमोना आं सानो मिथिसार प्रडाक्शन ब्लगावबो एसे नोंथांमोना एसे हेल्प खालाम बिसिमा हागौ मानि ओमफ्राय बे बिथांना माने नामखौ कय दिया आनवार हुसेन आली आनवार हुसेन बिथाङाबो जोंनि बड'लेण्डनिखा আৰু ইয়াত কেনেকৈ লাগিছে হাউ ইউ এক্সাইটেড মানে কেনেকৈ লাগিছে আহি ভালে লাগিছে ইয়াত ভালটো ভাল কিন্তু খোৱাটো কিন্তু ইমান ভাল নাই ন খোৱাটো ভাল নহয় ইয়াত মানে जानायफ्रा रुनाय माबा दै मार ओंखाम गारो बायदिया लेथ्रा माने जाबाबो सानसे मोना आरोना औ किन्तु थाम्फै बायो लेथ्रा जों एक्सपीरियंसखौ जों लाबाय स' इट्स गुड लाइफ में ऐसा एक्सपीरियंस रहना चाहिए ना क्योंकि सब में ऐसा हम लोग घर कैसे कहाँ मिलेगा तो हम लोग घर का जितना भी है सो एक्सपीरियंस को हम लोग लेना चाहिए ओमफ्राय नोंथांमोनाबो फै नायफै किशनगंज माबादि बिराद मोजां बिहार बे गासैबो बिहार इलाका बिराद मोजां आरोना तो गाइसमोन नायलांबाय थादो बिदिनोसै गाइसमोन नै जों दा फाइनालि जों लास्टआव माने दखानखौ मोनफैबाय खुगा गोदै मोनदोंमोन मिथाइ जानानै सिगनेसार जों गाना जों जानो नागिरदों नै थ' होमबा नोंथांमोनखौ आं देखायसै नै जोंनि जेरै आसामावबो न' गासिबो दङ नै बेफोरबो बेबायदि माने गामिसो आरोना बावबो गामिसो नै जोंनिजों एखेयानो थ' गाइसमोन नै जों फाइनालि बे फंबाया
सेबखांबाय जों दा बथलाव सोबाय बथलाव सोबाय नै गाइसमोन दा ट्रेनाव बिराद मोजां लोंसै जों नायदो वाव दुध लोगोफोर दुध गाइखेर मिल्क ट्रेन स्टेशना जोंना नै बिराद गिदिर बिराद गुवार लोगोफोर गाइसमोन नायदो ओरैबो ओरैबो बिराद गिदिर गिदिंजोबनांगौ आरो ना जों दा नै थांगासिनो बिराद गिदिर गुवार आरो ना थांगासिनो गाइसमोन बबेजों थांनो जादों गाइसमोन बिराद गोजान गिदिंनांगौ ट्रेनाबो फैगासिनो आं खारबाय खारबायसो जों गाइसमोन ट्रेना बारग'लांसै नङाबा खारनांबाय जोङो नै फैदो जों खारनांबाय गाइसमोन ऐसे हे राखिबो रे याते ट्रेना फैबाय गाइसमोन ट्रेना फैबाय नै बेलाय नै हास्लाबला ओंखायनो खारबाय जों मोनबाय लाखिगोन वाव वाव ट्रेन गाखोनो बिदि खारलायनांगौ आरो ना गाइसमोन बाप बिराद गोलाव नै बिराद गोलाव गाइसमोन बिराद मानसि दं दाबो मोना नै बिराद गोलाव कैसा लगा भैया ट्रेन में बैठ के ट्रेन में तो मस्त है मस्त है ना ये वाला ट्रेन मस्त है कल वाला ट्रेन कल वाला अच्छा नहीं था कल वाला गंदा था ना 3 घंटे की जगह में 4 घंटे लगा 6 घंटे लगा डबल लगा ठीक है आज वाला तो मस्त है हाँ क्या बोला भाई सिलीगुड़ी दादा पामो यार बात दोस्त आता बात दो सिलीगुड़ी पामो यार